हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय बेसेबा गोबावनि उनाव दिनै आं मोनसे ब्लग लाबोदों स' आं दिनै भुटानाव फैदों नै ओरैनो फिसा ब्लग बारा गोलाव नङा जास्ट भुटानाव हाबफैबाय नै भुटान गेट बेयाव आइडेन्टि कार्डखौ नायो ओमफ्राय नै मेन गेट बियो भुटाननि भुटानाव हाबनोबा बिसोरो भटार आइडि लायो अरिजिनेल भटार आइडिखौ चेक खालामना नायो आरो ओमफ्राय मोनसे कार्ड हरो बिसोरो एन्ट्रि जानो थाखाय बेलायथो नै जोङो भुटानाव हाबफैबाय बारबोबाय गेटखौ Ủa thằng nào? Bhutan. Bhutanआव नै बे कार्डआनो काजुएल भिजिटर कार्ड होनो बेखौ बिसोरो जोंनि अरिजिनेल भटार आइडिखौ लाखिनानै बे कार्डखौ हरो आरो ओमफ्राय जोङो गिदिंना फैफिनबाथाय जों बे कार्डखौ जमा होफिननांगौ बेलायथो नै जोङो भुटानाव मोनफैबाय जेबो गैया भुटानाव ओरैनो सिरि सिरि सब दखानफोराबो गंफा गंनैल' दङ ओमफ्राय बन्द गोजासो सान्दुं गोसाथार जास्ट ससे थांनानै नायहैनायनोसै मा दङ आं दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आं सिगाङाव फैफेराखैमोन आरो बे भुटानाव दा थांनोसै मा दं नायलांनोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे भुटानखौ नुफेराखैबा नायलांबाय थादो नै बिसोरो मा होनो बेखौ मिन्थिया आं खिन्थु बिसोरनि धर्मनि माबा मोनसे आरो मन्दिराव थायो बे बुस्थुआ बेखौ इनि जोंना एक्टरा थाबायलांगासिनो सान्दुं गोसायाव हाथारला बे सब हाग्रा जाजोब्बायनो लामाया सिगां बिराद मोजां मोनो भुटानाव बेरायनो आरो दखानफोरबो दंमोन दा दखानफोरा सोलिलादां आरो ओमफ्राय जों ओरैजाय थांनोसै ओरैजाय हेंगिं ब्रिज दङ हेंगिं ब्रिजआव ओरैनो जास्ट ओरैनो रिल्स बानायहैलाबायनोसै दसे नै साइड बहुत हाग्रा बारि जाजोब्बाय आरो बारे सान्दुङा जि गोसा नुहुरानो हाग्रा जाजोब्बाय जायगाया नैलाय हेंगिं ब्रिज बेयाव गाखोना नायनोसै खनसे बै गोदानथिंजायलाय माबायदि आइ माथो इदिसो ओइ मोनसे दाद ना मावलाबायादां बरिया जायगाया नै ब्रिजआव थाबायलांनि र' ससे माने जोबजासिम भुटानफोरनि बे माबायाव मा लिरनाय थायोब्रा दिनैसो खाथियाव नायफेरदों आं नै बुद्धिस्टफोरनि मुर्ति दं मालायबा मा लिरदों
स्टेन्डार्ड नुयो दे आगोला भिडिअ दे आगोला एबार थांफिननोसै बै फारसेथिं ससे थांबावनोसै ओमफ्राय बेसेबां मा दङ नायहैनोसैलाय गोजौथार जायगाया नै गोजौबाबो गाहाय बायदिसो नुदों बिराद गुसु बिराद मोजां आरो बे सिङाव खनसे फट' लायो नामा हाग्रा गेजेराव नै इसिबां गोजौ गाखोबोबाय जों सिनायानो गाहाय बायदिसो नुहुरो